नोंथांनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिबाय। कुसिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थुंगा 35थि बोसोरसालिनि बियो 6 आरो 7 दिनै नैथि सान। दिनै जोंहा जोबथि हाबाफारि। बेवहाय फुंनि हाबाफारि बायदियै जोङो एबसुनि गोथार फिरफिलाखौ जों बेरायखांबाय। बेनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव जों बेवहाय बिबार बावनाय जों बे हाबाफारिखौ लाखांबाय। बेनि उनाव जों बेवहाय जोंनि ओनसोलाव जाफ्लेबाय थानाय बर' लाइमोनफोरनि गेजेराव जाबाय थानाय जोङो ड्राग्स, जौ जुवा आरो फुजा मेला जे एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोर जायो, एक्टिभिटिस जायो, बेनि एगेन्स्टआव जों बेवहाय समाजारि मोनसे हान्जा सुरनाय जों बेखौ लादों। जों बेवहाय हांख्रायनाय लेखा कुसिगाव पुलिस स्टेशननि अ.सि. सार प्रानेश सिंह सारखौ जों लिंहरदों। बिथाङा फैनानै बेवहाय जोंनि ओनसोलाव जे जाफ्लेबाय थानाय बेखौ होबथानायनि आरो ओनसोलनि लाइमोनफोरखौ मोनसे थोंगोर लामाजों लांनायनि बेवहाय राहा लानो थाखाय जोंनो खोथा होदों आरो जोंखौ अरायबो बिथाङा मदद खालामगोन होनना मोनसे खोथा होदों। बिथांनिसिम साबायखर बावबाय। आरो जोंहा सानजौफुनि 12 रिंगा जानाय लोगो 12 रिंगा जानाय लोगो जोंहा बेवहाय गेवलां मेल दङ। जों हांख्रायहरनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा बाहागो लाफैगोन आरो बुंथिगिरि थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै जोंना गसाइगाव बिधान सभानि एमएलए जिरन बसुमतारी सारा बाहागो लाफैगोन। हांख्रायजानाय गाहाय आलासि महरै जोंहा फेरेंगा रन्जित बसुमतारी सारा बाहागो लाफैगोन आरो जोंहा डक्टर एन'स, डक्टर रमिय रुटिन बिथांमोना बाहागो लाफैगोन। आसा खालामदों बेवहाय जोंनि जे ओनसोलनि कुसिगाव ओनसोल एबसुनि 95टा गामिनि जे रायजो राजाफ्रा खमसे खम 2,000निफ्राय 250,000 बेयाव बाहागो लाफैगोन जोंहा मोनसे आसा दङ।